खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बर'नि मोसानाय बागुरुम्बाखौ गोरोन्थियै मोसानायनि थाखाय श्री भूमि अखम हानजानि दैदेनगिरि दिलीप हिराया निमाहा बिबाय। मख'नो गोनांदि थांनाय 11 आरो 12 अक्ट'आव NTPC सालाकाथियाव खुंजानाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव दिलीप हिराजों दैदेनजानाय श्री भूमि अखम हानजाया बागुरुम्बाखौ गोरोन्थियै मोसादोंमोन, जेराव गाननाय जोमनायजों लोगोसे दामग्रा देग्रायाबो गोरोन्थिमोन। बेखौ लानानै दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदोंमोन आरो दुलाराय बर' हारिमु आफादा दिलीप हिरानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव केस होदोंमोन। बे केसखौ लानानै क'क्राझार पुलिस थानानि असिया दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दिलीप हिरा बिथांमोनखौ लोगो हमहोनानै सावरायहोदोंमोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों खौरांगिरिनि गेजेरजों दिलीप हिराया गावनि गोरोन्थिखौ सिमान लानानै गासै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनिसिम निमाहा बिदों आरो उननि समाव बेबायदि गोरोन्थि मोसाला होनानै गांसे लाइजामनि गेजेरजों रादाय होदों। लोगोसे जुदि गोरोन्थि मोसाबावोब्ला बेनि हेंथा राहा लानो हागोन होननानैबो फोरमायथिदों। बिथां दिलीप हिरानि निमाहा बिनायखौ गनायनानै लादों दुलाराय बर' हारिमु आफादाबो। लोगोसे इयुनाव बर' हारिनि मोसानायखौ मोसानो लुबैयोब्ला बर' हारिमुनि मोसानायनि फोरोंगिरि लिंनानै मोजाङै फोरोंजानो थाखाय खावलायो आरो बर' हारिमुनि मोसानायाव जि दामग्रा देग्रा गानग्रा जोमग्रा आरो लिरिक्स बाहायनाय जायो बेफोरखौ मोजाङै बाहायनो थाखायबो खावलायो। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव इभिक्सन खालामजानाय नखरफोरनो सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म ट्रास्टनि हान्जाया जाग्रा मुवा राननानै होदों। मख'नो गोनांदि थांनाय 8 दिसेम्बराव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि अइल तिनिआलियाव जुनाइ महकुमानि सोरखारनि फारसेनिफ्राय बे इभिक्सन एबा होखारनाया जादोंमोन, जेराव बर' नखरफोरजों लोगोसे गुबुन गासै 14 नखरफोरा होखारजादोंमोन। बिथांमोन होखारजानायफोरनो मदद हैदों सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म ट्रास्टनि हान्जाया। बिथांमोनहा होखारजानाय सुबुंफोरनो जा एसे हायो नखरफ्रोमनोबो 6 केजि माइरं, 1 केजि दालि, संख्रि, आलु आरो खावसे लिटार जाग्रा थाव राननानै होदों। लोगोसे बिथांमोनहा दुखु फोरमायथिनानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिथांमोनखौ होखारनाया 13 सान जाबाय, नाथाय बिथांमोनखौ दिनैसिमबो सोरखारनि फारसेनिफ्राय आरो एबसु लोगोसे आसु फारसेनिफ्रायबो खौरां लानो फैयाखै, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो होखारजानाय बिथांमोननि थाखाय थांना थानायनि आरो जिउ खुंनायनि थाखाय सोरखारा जेबो राहा खालामनानै होफिनाखै। खौरां बिजोंनि गेजेरजों जाहाथे सोरखारा मिथिहोयो आरो बिथांमोननि थांनानै थानायनि राहाखौ खालामनानै होयो, बेनि थाखाय खावलायहरो सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म ट्रास्टनि हान्जाया। चिरां जिल्लानि 2 नं सालबारि गामिनि थाखो 10 आव फरायनाय रिन्दाव गयारि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। चिरां जिल्ला रनिखाता पुलिस स्टेशन बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं सालबारि गामिनि उत्तम गयारिनि फिसाज्ला रिन्दाव गयारिया गोदोनायाव दौलेंफानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। रिन्दाव गयारिया चिरां जिल्लानि थुक्राझार गोजौ फरायसालियाव थाखो 10 आव फरायबाय थानाय सासे फरायसामोन आरो बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजाद होगौमोन। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रिन्दाव गयारिया सासे मोजां फरायसाबोमोन। जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव बिमाया रिन्दाव गयारिखौ फरायनायखौ लानानै बुजायदोंमोन, नाथाय रिन्दाव गयारिनि गोसो सिङाव मा दंखुमायोमोन बेखौ मिथिस'ला होननानै फोरमायथियो। रिन्दाव गयारिनि बिमाया गला होनानै नखर बेङो। रिन्दाव गयारिनि बिफाया सिगांनि समाव पेरालाइसिस जानानै लेंग्रा जानानै दङ। बिथांमोननि अनगायैबो बिबौ दङ। दा गासै नखराव साथामल'सै। नखरखौ बेंनो थाखाय रावबो गैला होननानै फोरमायथियो। बाक्सा जिल्ला सदर मुसलपुर फोनांजाबग्रा जला मुसलपुर लामाखौ लुफुंनानै होयैनि थाखाय रायजो राजाफ्रा बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिखांदों। रायजो राजाफ्रा अर सावनानै लामा होबथेदों आरो आइजोफोराबो बाहागो लानानै नाम आर'ज खालामदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मुसलपुर सदराव थांग्रा बे मोनसेल' लामाया गोलाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै दङ, रावजोंबो नायसनजायाखै। नाथाय बिसायख'थिनि सिगां सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे मन्त्रिफोरा फैनानै बे लामाखौ दान मोनथामनि गेजेरावनो लुनो रादाय होलांदोंमोन आरो भटनि साथुआव प्रमद बर', घ्यानसाम दास आरो राकेश ब्रह्म बिथांमोनहाबो लामाखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाबो गायसनदोंमोन। नाथाय दिनैसिमबो लामानि खामानिया मावफुंजायाखै होननानै खुद्रिखांदों रायजो राजाफ्रा आरो फैगौ 1 सप्तानि गेजेराव लामा लुफुंनायनि खामानिखौ जागायाब्ला गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लाबोगोन होननानै हुमखि होयो बिथांमोनहा।
लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदोंदि साफागुरि बियाबाव केबिनेटनि मन्थ्रि दङ, नाथाय बिथाङा सालान एबा गुबुन जायगानि जानायलाय लकेल एमएलएनि सागाननि गोनांथि जायोब्लानो क'क्राझार फारसे थांनो गोनां जायो। बेनि अनगायैबो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा साफागुरि बियाबाव फैयोब्लाबो दोलोनि मावख'फोरावल' हाबनानै थांफिनो। दिनैसिमबो गामिनि रायजो राजाफोरखौ उरखावग्रा ब्रह्म बिथाङा खेबसेबो लोगो हमफैयाखै आरो रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावाखै होननानैबो फोरमायथि बिथांमोनहा। गिख्रंथाव लामा जाब्रथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा। रिपर्टनि बायदिब्ला जनाय महकुमानि 515 नं राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया। खौरांनि बायदिब्ला 2 नं लादांगुरि गामिनि परमेश्वर नार्जारिनि फिसाज्ला सिबिराम नार्जारिया जनाइटारि बस्तिनिफ्राय गावनि बाइकजों मोनाबिलि समाव फैबाय थानाय समावनो जनकारें लिसां फरायसालिमानि लांगोना मोखाङाव सिनाय मोनै साखा खबब्रै गारिया सौख्रांनानै गालांदों। बेनि उनाव बिथाङा थाल गैयै जानानै गोग्लैनानै थानाय समावनो फिन खोमसिनि थाखाय गुबुन गारिया सौख्रेमलांबावदों। बे गिख्रंथाव जाथायजोंनो 2 नं लादांगुरि गामिनि परमेश्वर नार्जारिनि फिसाज्ला सिबिराम नार्जारिया जिउ खोमानो गोनां जादों। गिख्रंथाव बुथारनो नाजानाय जाथाय। सानै सेंग्राया सासे आइजोखौ पेट्रल लुनानै सावनो नाजादोंमोन। बे गिख्रंथाव जाथाया बरपेटा रडनि बिकि एबा बोरसि दैनि दालां सेराव जादों। जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सानै सेंग्राया सुइफ्ट डिजायर गारिजों फैनानै दालां सेराव आइजोनि देहायाव पेट्रल लुनानै सावनो नाजादोंमोन। आइजोनि होख्राव होसि खालामनायाव जाथायखौ नुनाय माखासे सुबुंफोरा जाथायखौ होबथानो थाखाय फैदोंमोन, नाथाय दुथां सेंग्राफोरा फिन आइजोखौ गारि सिङाव सोफिननानै बङाइगाव फारसे खारलांफिनदों। उनाव जाथायनि सायाव पुलिसनो खौरां हरनायाव जाथाय थिलियाव पुलिसा फैनानै हिन्जावनि खामखोन्दा गाननाय जोमनाय आरो पेट्रलनि बथलखौ बोखांनो मोन्दों। उनाव पुलिसा गारिखौ होसोलांदोंमोनब्लाबो हमनो हायाखै। दासिम बे केसाव सोंनाय फिननाय लानो थाखाय सासेखौ हमनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। मैदेरनि गाग्लोबनायजों सिलिंखार जानाय बरबरि हालामनि ददिगाव दैमुगुरि गामिनि रिता बर'नो इउपिपिएल दोलोनिफ्राय न' लुनानै होदों। बाक्सा जिल्लानि मसलपुरनि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गोबां न' बां माइ माइरं सिलिंखार खालामलांदोंमोन। मैदेरजों खहा खालामजानाय रिता बर' बिथांनो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि दयाल सरनिया बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै न' लुनानै होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मसलपुरनि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय ददिगाव दैमुगुरि गामियाव हाग्रानि मैदेरा 12 नखरफोरखौ बांसिनै खहा खालामदों। मैदेरफोरा न' बांखौ सिफायनायनि अनगायैबो माल माथा न'आव थानाय माइ माइरं जालांजोबदों। नाथाय रिता बर' बिथाङा सासे रान्दि आइजो, बेनिखायनो बिथांनो न' लुनानै होनायजों लोगोसे माल माथा आरो कम्बल होनाय जादों आरो राङारि मददबो होगोन होननानै फोरमायथियो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि दयाल सरनिया बिथाङा। फिलिपिन्सआव बारनाय गिख्रंथाव बारहुंखाजों थैनाय सुबुं अनजिमाया बांनानै 375 जाबाय। नेशनेल पुलिसआ फोसावनाय बायदिब्ला फिलिपिन्सआव फैनाय सुपार टाइफुन राय बारहुंखाजों दासिम अफिसियेलि 375 नि जिउ खहा जाबाय। सा 56आ गोमानानै दङ आरो 500निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। बेनि अनगायैबो 3,80,000 सुबुंफोरा न' गारनानै थानो गोनां जादों। आनअफिसियेलि थैनायनि अनजिमाया गोबां जानो हागौ। रोजा रोजा पुलिस मिलिटारिफोरा दासिमबो रैखा खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। थैनायनि सुबुं अनजिमाया अफिसियेलि बांबावनो हागौ। सुपार टाइफुन राय बारहुंखाया फिलिपिन्सनि खोला आरो गेजेर ओनसोलाव बांसिनै गोहोम खोख्लैदों। बेनि अनगायैबो बहल आइलेन्डआवबो बारहुंखाया गोबां गोहोम खोख्लैदों आरो बहल आइलेन्डआवनो दासिम सा 74 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बे गिख्रंथाव बारहुंखाया न' बां, दंफां लाइफां थेर बेथेर खालामनायजों लोगोसे देहा फाहामसालि, फरायसालि आरो कमिउनिटि बिल्डिंफोरखौबो बुखारनानै थेर बेथेर खालामदों। बेनि अनगायैबो आबादथिलिफोरावबो गोबां खहा खालामदों आरो गोबां ओनसोलफोरावनो दैबाना जादों, जायजों दासिम फिलिपिन्सआव गोबां खहा जाबाय। थांनाय 10 दानाव गासै आसामाव 892 मार्डार केसेस रेजिस्टार खालामनाय जादों। सिआइडिनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला जानुवारि 2021 मायथाइनिफ्राय लानानै अक्ट'बर 2021 मायथाइसिमनि गेजेराव आसामाव गासै 892 बुथारनाय एबा मार्डार केसेस रेजिस्टार खालामनाय जादों। आसामनि मादाव नगाव जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन बुथारनायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों, गासै 65। बेनि उनाव दङ डिब्रुगड़ 12, बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लायाव दङ 24, चिराङाव 11, क'क्राझाराव 23, अदालगुरियाव 15, बरपेटायाव दङ 35, बिश्वनाथाव 20, बङाइगावआव 17, काछाराव 40, दरंआव 17, धेमाजियाव 20, धुबुरीयाव 27, सनितपुराव 52, कार्बि आंलंआव 21 आरो माखासे।
आसाम सोरखार आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला कार्बि आंलं जिल्लायाव इभिक्सन ड्राइभ खालामदों एबा सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारदों। आसाम सोरखार आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला आसाम नागालेन्ड सिमानि साखाथियाव थानाय बकाजान टाउननि लाहरिजान दुदु कल'नियाव इभिक्सन ड्राइभखौ खालामदों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन, हाग्रा बिफान आरो CRPF जयै होखारनाय खामानिखौ मावदों। बकाजान टाउननि लाहरिजान दुदु कल'नियाव गं 106 नखरफोरा आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै दंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननो सिगांनो नटिस हरखानाय जादोंमोन। नटिस मोननायनि उनाव गोबां नखरफोरानो सोरखारनि हाखौ एंगारनानै थांखाबायमोन। बेनिखायनो बे होखारनाय हाबाफारिया गोजोनै जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे इभिक्सन ड्राइभ खालामनाय समाव कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना लाहरिजान ब्लक नम्बर 3 आव सेक्सन 144 बो होखादोंमोन जाहाथे जेबो दावराव दावसि जाया। होखारजानायफोरा बांसिनै मुस्लिम, नागा आरो नेपालिफोरमोन होननानैबो फोरमायथियो। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।